हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैसो बोथोराबो एसे मोजां जाहैबाय बेरायनो थांनो नागिरदों बेखौनो देखायलांनो नागिरदों आं नोंसोरनो। लोगोआबो लेंहरबाय जेला बेरायनो दिनै दसे ओंखारलांनोसै। स' बिदिब्ला नायलांदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। लोगो सासेया ओइ नै जोंना जा गोबाव नेगासिनो दं रागासो जोंसिगोन। दिमौ होननाय जायगायाव थांनो नागिरदों आरोना जोंनि सिमेन्ट सापरिनि खाथियानो जायो बेवहायनो थांनो नागिरदों जोङो।
मोनफैबाय आरोना जोङो नै नायदो दैफोरा एफा मोजां बोहैदों नायलाय बेयाव फैबाथाय थांनोनो बाखायो बेयो बै हाजोनिफ्राय गोग्लैबोनाय दै नायलांबाय था लोगोफोर नै आंनि लोगोफोरा मोनहैजोब्बाय आंबो थांनोसै जि मोजां बोहैदों ना दैया ओरैबायदि मोजां दङ माने ब्रिजआ नै थांगासिनो दं आरोना ब्रिजआव गाखोनायनोसै मा जागोनथाय ओरैनो दै गेजेराव दैखौ नायदो दैया बिराद तामाम देरखादो माथो देरदो दैयालाय मालाय बैखिजाय नै माबा मोजागासिनो दङ शुटिं खालामदो खोमा ओमफ्राय नै खिजाय मालाय फटक साफायगासिनो दङ नै लोगो सानैया जि पस्ट होखादों माने नै मोजां मोजां दे मोजाङै थाना हो साफायनोनो रोङाखै नामा अनामिकायालाय जा गिखादों माने मावग्लुंजोबदों आथिंफोरानो ब्रिजआनो मा डिजाइननि माने गाखोनानै माने जि आथिं साइथिं मावग्लुंजोबदों इसोर मालाय गाखोआ होनगारो गलांजानो गिनानै सानैबो जा गिगखा आंबो गिदों गिनायालाय ओंखायनो लेंहरबाय थादोंमोन बिसोरखौ फैथारदियासै ओमफ्राय गिनानै दैसिम थांखादिया आङो इयावनो थाबाय थासिगोन दा जेने तेने मादि फैनोसो जाबाय आं दा जा गिखादोंना लोरो लोरो मावजोबदों दालांखौ गोजाननिफ्राय जा गाहाय नुखायो नङाबा गोजौथार आरोना दालाङा ओरैबायदि बार सोरो सोरो नांखायोना गिदोंबाबो फैफिननोसो बालायदोंमोन आङो लोगोफोराथ' मिनिहरगासिनो आंखौ गाहायाव थानानै जोङो दायो थांफिननो ओंखारबाय दहायनि दैमा फिसाखौ बारलांफिननोसै जों लोगोफोर